लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसां होनो गोसो हो नोंथांमोन नोंसोर बायदि फाननानै जाग्रा नङा माखासे मानसिफोरनि फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन। ससियेल मिडियाआव ओरैबायसा मोनसे भाइरेल खेमफ्राय आरो खेमफ्रायल' लोगोसे रन्जय मा जानो थांगासिनो दं मा रिप्लाय होखो खेमफ्रायाहाय भाइरेलनि सायावहाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङा बुंफैदों। भाइराल जादों होननानै खेमफ्राया मा रिप्लाय होगोन बिनि सायाव होननानै जोबोद एक्साइटेड जाग्राफोरनि थाखाय आं फैदों दसे सम बे भिडिअखौ लानानै थाखाय रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों। बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 थाखा दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै WhatsApp फेसबुक भाइरेल खालामनानै होदों आरो बिथांमोनखौ आङो FIR होनो आरो बबे जायगानि बेखौ आं मिन्थिजोबखाबाय डिटेल मिन्थिजोबखाबाय बिसोरखौ आं गोसोबा दानो थांनानै बिसोरखौहाय हमहोनानै आङो बिसोरखौ बासायना दोनदों। आंथ' सिदा सिदि होनखायो नंगौ रियेल बियो नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन मिन्थिगौ बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव भुल लोंनाय जानायाव भुल जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हासबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइखानानै जोङो सल्भ खालामखाबाय आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसां होनो गोसो हो नोंथांमोननाव जुदि बेखौ होनानै गोजोननाय दङब्ला बेनो नोंसोर इसोरनिफ्राय नोंसोरो माबा मोनगोनबा बोर मोनगोन नालाय मालायखौ भाइरेल खालामबा बोर मोनोबालाय माथो आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ नङा होमबा लोगोफोर जायहा जिखौ होनानै गोजोननाय दं आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ दे हो नोंसिनि चेनेलाबो देरथों आरो जिब्रे जोबनांगौ बे भिडिअआ बयनियावबो मिलियन फैनांगौ 1 मिलियनाव $6 फैदो दानिया 2 मिलियनसो फैबाला मोजांसिन जासिनगोन होननानै सानो आरोना आङो सैथो नंगौबा नंगौ नङाबा नङा रन्जयजों आंजों थांनाय 2 बोसोरनि सिगां जोंहा माबा मोनसे घटना जालांबाय बेयाव जोंनि माखासे लोगोफोराबा आं जुदि माखासे खोथाफोरखौ बेखेवनो गोनांबा माखासे मानसियाबो गब्रनोबो हानाय आरो माखासे पलिटिक्सनि मानसिबो नांनानै दङ दिनै मैया आङो एसे कन्ट्रभार्सि माबा जानाय जादोंमोन आरोना माने आंखौहाय पार्टिनि मानसि साननानैहाय माखासे मानसिफोरा बहुत आंखौहाय टारगेट खालामग्रा मानसिफोर दङ आरो टारगेट खालामनानै बेफोरबायदि घटनाखौहाय आंखौ दिनै खालामदों बे जोबोद सिं भाइरेल जाखानायमोन आरोना मिसाखौलाय मा बुंनो भाइरेल जाखानाय सिं आरो जोंनि न'खरनि माखासे मानसिफोराबो मिन्थिजोबखायो आंनि माखासे आङो एखुमालाबायग्रा मानसि नङा दे आङो सिखाव खावनानै जानाय माबायाव गैया आं नंगौबा नंगौ नङाबा नङा बेखौ बुंनो होननानै बे बाथ्राखौ बुंनो होननानै आं बे भिडिअखौहाय लाबोदों नोंथांमोना मा सानो आंखौ जेसां गाज्रि होननो गोसो गाज्रि होन नोंथांमोना आंखौ गाज्रि बुंनानै जुदि गोजोननाय दंब्ला बेयावबो आंहा गोजोननाय दं नोंसा जुदि गाज्रि लिरनानै गोजोननाय दंबा बेयावनो आंनाबो गोजोननाय दङ मानो होनोब्ला नोंसोर गाज्रि कमेन्ट लिरबाबो आं मोनजायो गाज्रि कमेन्ट लिराबाबो आं मोनजायो नोंसोर आंखौ भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौखौहा नोंसोरो भाइरेल खालामनानै आं जुदि जिराय मोनजायोमोनब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौनि गोनांथि गैयामोन होननानै आं साननानै लायो आरोना जुदि नोंथांमोना भाइरेल खालामबाबो आं मोनजाखायो मावनानै जाखानांगौखा आरो नोंथांमोना भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौ होनांखा रन्जयनि फैसाजों आंखौ माहाजोन जादों माबा जादों होननानै कमेन्ट लिरग्राफोर मिन्थिबाय नोंसोर बायदि फाननानै जाग्रा नङा माखासे मानसिफोरनि फाननानै जाग्राफोरनि जुदि नाम्बारखौ इयावहाय लिस्टाव होजोबनांगौबा ना बिसोर माखासे मानसिफोरनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअआहाय लिक जानो मोन्दों नोंसोरखौ होनांगौब्लाना आं मिन्थिखादों सोर लिक खालामग्रा बे भिडिअखौहाय बेखौबो आं मिन्थिखादों बे मानसिखौहाय आंबो रागा जोङोब्ला माखासे मानसिफोरनि भिडिअ आंनावबो दंखाजोबो गोसो जायोबा आंबो भाइरेल खालामनो हायो मिन्थिबाय आंखौ भाइरेल खालामनायखौ आं गियाबो मानो होनोब्ला जों खुनु फैसानि लेनदेनजों बेफोरबायदि देहानि सोमोन्दोखौ लाखियाखै बेनोसै आंनि बुंनांगौ बाथ्राफोरा आरोना आरो बाखि रायजो राजाफोरा मा सानो मा बुंनो सानो आंहा जेबो अरजाया मानो होनोब्ला सोरबानि बुंनायाव सोरबा बुङैनि माबायाव आङो मोनजागोन मोनलोङा बे आं मावनानै जाखानांगोन सोरबा मावनानै दांनानै आंनो होफैया आंनो मावनांखागोनखा आं रावनिबो फैसाजों उदां जानानै बेरायाखै खिन्थु आंखौ हले मालायनि फैसाजों जादों होननाय बाथ्राखौहाय दालाबो फाननानै जाग्रायावथ' दानि लिस्टआव दालाबोखा
भिडिअखौ नायजोबदोंब्ला इसेबाबो मिथिदों केमफ्रायाहाय मा फोरमायखो आरो मा बुंखो गोबां खोथाखौ लानानै फोरमायदों आरो बुंदों जि मोनसे भाइरेल जाबाय दं बेखौ बिथाङाहाय रियेल होननानै बुंदों लोगोसेनो आगोल बा गोजाम भिडिअ होननानै फोरमायनाय जोङो नुनो मोनदों बेराफारसेथिं जितु भाइरेलखौ लानानै आगोलावनो बिथांमोनहाय सल्भ खालामलायनानै लाबाय होननानैबो बिथाङा फोरमायदों नाथायब्ला हले फैसानि खायसे बेयाव खोथाबो बेरखांनाय जोङो नुनो मोनदों लोगोसे गोबां खोथाफोरखौ लानानै बेयाव खायसेफोरखौ इनक्लुडेड थिग बेखौ लानानै गोबां खोथा फोरमायलांबाय आरो बुंलांबाय मा बुंगोन नोंथांमोना नैबे भिडिअनि सायाव